हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय जायफोर बिथांमोनानोखि हाई स्कुल टेटनि थाखाय नेनानै दंबाय थायोमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैबाय जोबोरै मोजां खौरां गासै आसामाव 6296टा लांदां मासिखौ लानानै हाई स्कुल टेटआ नोंथांमोननि सेराव नुजाफैबाय आर्ट्स साइन्स हिन्दी आरो एसामिस गासै 6296टा लांदां मासि थागोन दिनैनिफ्राय बेनि अनलाइन एप्लाइ खालामनाय हाबाफारिया जागायजेनबाय जुदि नोंथाङाबो गोसोब्ला बेनि थाखाय गोबाव दा खालाम स' बिदिब्ला बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां पोस्ट थागोन लास्ट डेटआ माब्लासिम थागोन डकुमेन्ट्सआ मा नांगोन एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां पार्सेन्टेज नांगोन के इग्नु आरो आइडलफोरा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो of Secondary Education आसामा अफिसियेलि बे नटिफिकेशनखौ फोसावनानै होदों आरो हांख्रायनाय जादों आसामनि गासै 21 प्लेन डिस्ट्रिक्टफोराव हाई स्कुल टेट थामहिनबा ग्रेजुवेट टिचार पस्टनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय जादों स' बेवहाय गासै 6296टा लांदां मासि थागोन आरो रायजोनि सोलोंथाइ गोनां सुबुंफोरा बेनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन नोंथांमोननि नटिफिकेशनाव फोरमायनाय बायदिब्ला नोंथांमोननि जे पोस्ट बे पोस्टनि मुङा जाबाय ग्रेजुवेट टिचार लेभेल पोस्ट बेनिफ्राय टटेल भेकेन्ट पोस्ट दंमोन 6296टा भेकेन्सि दङ बेनिफ्राय डिपार्टमेन्टआव दङ सेकेन्डारि एडुकेशन आसाम बेनिफ्राय नोंथांमोननि जे सेलारि थागोन बियो 14,000 निफ्राय स्टार्ट जानानै 60,500 सिम थागोन बेनिफ्राय ग्रेड पे थागोन 8,700 पोस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगोन बेवहाय रोखा फोरमायनानै होदों नोंथांमोननि बैसोआ खमैबो 10 निफ्राय 40 बोसोरनि गेजेराव थानाय जानो नांगोन बेनिफ्राय बैसोनि रेहाय हिसाबै बेवहाय ओबीसी आरो एमओबीसी नि थाखाय 3 बोसोरनि रेहाय होनाय जादों एससी एसटी नि थाखाय 5 बोसोर आरो एक्स सार्भिसमेननि थाखाय 2 बोसोर बेबायदिनो पीडब्लिउडी थामहिनबा डिसेबिलिटिनि थाखाय 10 बोसोर रेहाय होनाय जिल्ला बायदि आरो डिपार्टमेन्ट बायदि नोंथांमोननि बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां लांदां मासि दङ बेनि पोस्टखौ बेवहाय होनानै दोननाय जादों नोंथांमोना नोंथांमोननि जिल्ला बायदि बे पोस्टखौ नायनानै एप्लाइ खालामनो हागोन स' बिदिब्ला गिबियावनो दङ बरपेटा बेवहाय आर्ट्सआव दङ 152टा लांदां मासि साइन्सआव दङ 105 हिन्दीआव दङ 0 एसामिसआव दङ 160 बेबायदिनो बङाइगाव काछार दरं धेमाजि धुबुरी नोंथांमोना गावबागाव जिल्लाखौ बेवहाय नायनानै लानो हागोन आसामनि गासै 21टा प्लेन डिस्ट्रिक्टनि थाखाय बेवहाय बे पोस्टआ ओंखारनानै फैदों स' नोंथांमोना गावबागाव जिल्लाखौ नायनानै बेबायदि एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना मा डकुमेन्ट्स होफानांगोन बेवहाय नोंथांमोना रोखा फोरमायनानै होनि गिबियावनो नोंथांमोना होफानांगोन पासपोर्ट साइज फट'ग्राफ नोंथांमोना बेवहाय होफानांगोन बेनिफ्राय नोंथांनि जि सिगनेचार बेखौ स्केन खालामनानै नोंथांमोना होनो नांगोन बेनिफ्राय मेट्रिकआव मोननाय मार्कशीट आरो एडमिट कार्डखौ नोंथांमोना बेवहाय आपल'ड खालामनानै होनांगोन बेनिफ्राय हायर सेकेन्डारिनि मार्कशीटजों लोगोसे सार्टिफिकेटखौ नोंथांमोना बेवहाय आपल'ड खालामनानै होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि डिग्री लेभेलनि मार्कशीट आरो सार्टिफिकेटखौ बेवहाय आपल'ड खालामनानै होनांगोन बेनिफ्राय पोस्ट ग्रेजुवेटनि सार्टिफिकेट आरो मार्कशीटखौ नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय हाई स्कुल टेटनि नोंथांमोना जे मार्कशीट मोनदोंमोन बेखौ आपल'ड खालामनानै होनांगोन बेनिफ्राय बीएडनि मार्कशीटजों लोगोसे सार्टिफिकेटखौ नोंथांमोना फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारनि बेखौ आपल'ड खालामनानै होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोननि जे कास्ट सार्टिफिकेट दङ बेखौबो आपल'ड खालामनानै होनांगोन बेनिफ्राय जुदि नोंथांहा एनसीसी बा स्पोर्ट्स बा कालचारनि सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना बेखौबो होफानांगोन बेनिफ्राय जुदि नोंथांहा एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङब्ला बेखौबो आपल'ड खालामनानै होनो थाखाय बेवहाय गासै मोनब्रै डिपार्टमेन्टनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय जादोंमोन आरो बेफोर डिपार्टमेन्टफोरा जाहैबाय ग्रेजुवेट टिचार आर्ट्स लेभेलनि ग्रेजुवेट टिचार साइन्स लेभेलनि ग्रेजुवेट टिचार्स हिन्दी लेभेलनि आरो ग्रेजुवेट टिचार्स एसामिस लेंगुवेजनि थाखाय दानिया बैफोर डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि क्वालिफिकेशना बेसेबां थानांगोन बेवहाय नोंथांमोननो गासैखौबो फारि फोरमायनानै होनाय जागोन बिदिब्ला गिबियावनो नोंथांमोननो फोरमायनानै होनि ग्रेजुवेट टिचार आर्ट्स लेभेलनि थाखाय बिथाङा आर्ट्स एबा कमार्सनिफ्राय खमैबो 50% मार्क्स लानानै ग्रेजुवेट एबा पोस्ट ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानो नांगोन लोगोसे बिथाङा बीएड थानाय जानो नांगोन अब्लासो बिथाङा ग्रेजुवेट टिचार आर्ट्सनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन ग्रेजुवेट टिचार साइन्सआव बिथाङा साइन्सआव खमैबो 50% मार्क्स लानानै ग्रेजुवेट एबा पोस्ट ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानो नांगोन बेजों लोगोसे बिथाङा बीएड थानाय जानो नांगोन अब्लासो बिथाङा ग्रेजुवेट टिचार साइन्सनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन ग्रेजुवेट टिचार हिन्दी बिथाङा ग्रेजुवेट एबा पोस्ट ग्रेजुवेटआव 50% मार्क्स लानायजों लोगोसे हिन्दीनि प्रवीण एबा रत्नआव 50% मार्क्स लानाय जानो नांगोन अब्लासो बिथाङा ग्रेजुवेट टिचार हिन्दीनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन ग्रेजुवेट टिचार एसामिस लेंगुवेज बिथाङा बीएआव एसामिस अनार लानानै 50% मार्क्स लानायजों लोगोसे बिथाङा बीटी एबा बीएड कमप्लिट जानाय जानो नांगोन अब्लासो बिथाङा ग्रेजुवेट टिचार एसामिस लेंगुवेजनि थाखाय बिथाङा एप्लाइ खालामनो हागोन बेखिनियाव नोंथांमोननो रोखा खालामनानै होनि जे जायफोर बिथांमोना के हेन्डिक इग्नु एबा आइडलाव ग्रेजुवेट कमप्लिट खालामनाय बिदिब्ला बिथांमोना बेफोर पोस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन ना हाया जुदि नोंथांमोना जुदि पार्सेन्ट मोजाङैनो दङब्ला जायफोर बिथांमोनानोखि गुवाहाटी इउनिभार्सिटी आरो डिब्रुगड़ इउनिभार्सिटीनिफ्राय डिस्टेन्सआव लानानै नोंथांमोना
केके हेन्डिक एबा इग्नु एबा आइडलाव कमप्लिट खालामबाय बिदिब्ला बिथांमोना बैफोर पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेवहाय रोखा रोखा फोरमायनानै होदों। अनलाइन एप्लाइनि लास्ट डेटआ माब्लासिम थागोन स' बिदिब्ला नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइनि स्टार्ट जादोंमोन बियो थांनाय 30 सेप्टेम्बर 2021 खालि स्टार्ट जादोंमोन आरो बेनि जि लास्ट डेट थागोन बे लास्ट डेटआ थागोन 31 अक्ट'बर 2021 सिम। थामहिनबा दिनैनिफ्राय नोंथांमोना दान मोनसे सम दङ, नोंथांमोना दान मोनसेनि गेजेराव बेखौ अनलाइनाव एप्लाइ खालामनांगोन।